गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय फेसबुकनि मोनसे आपडेट लानानै फैदों। फेसबुकआव जानाय मोनसे प्रब्लेमखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो नागिरदों आरो बे प्रब्लेमखौहाय बोरैहाय सल्भ खालामनानै लानो हागोन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङावहाय डिटेल्सै फोरमायनानै होगोन। दा बे प्रब्लेमा मा नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ। दिनै आं नोंथांमोननो बे प्रब्लेमखौनो सल्भ खालामनानै खोन्थागोन। दा मा प्रब्लेम होननानै बुङोब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा आं नोंथांमोननि सिगाङावहाय फेसबुकनि नैबे मोनसे प्रब्लेमखौहाय सल्भ खालामनानै खोन्थागोन। दा मा प्रब्लेम होननानै बुङोब्ला बे प्रब्लेमानो जादों जेब्ला नोंथांमोना फेसबुकआवहाय लं भिडिअ आपलड खालामगोन बा माबा मोनसे रिल्सफोर आपलड खालामोब्ला मोनसे भिडिअआनो बिराद बुरजा आपलड जाफायो। दा बे प्रब्लेमखौ बोरै सल्भ खालामगोन बेनि सोमोन्दैनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन। दा नोंथांमोना आंनि नैबे स्क्रिनाव नायलांबानो जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो स्टेप बाय स्टेप नायलांबाय था, नङाबा नोंथांमोना आन्दायनोबो हागौ। दा बेनि थाखाय नोंथांमोना गावबा गावनि फेसबुक प्रफाइलखौ अन खालामनानै लाग्रोदो। बेनिफ्राय फेसबुक प्रफाइलखौ अन खालामनानै बेयाव रिल्सआव थुनानै नायलाय। दा नै बेवहाय बेना माबायदि प्रब्लेम जादों, मोनसे भिडिअआनो बिराद बुरजा आपलड जानानै दङ। दा बे प्रब्लेमा माब्रै जादों होननानै बुङोब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा बेवहाय आं नोंथांमोननो काउन्ट खालामनानै खोन्थानि बेना मोनसे भिडिअआनो खैथा आपलड जाखो। दा बिदि जायोब्लाथ' जानाय नङाना, मोनसे भिडिअआनो एफा बुरजा आपलड जानानै होबाय। दा बेखौ बोरै सल्भ खालामगोन? दा आं नोंथांमोननो खोन्थानानै होनि बेना मोनसे भिडिअआनो खैथा आपलड जाखो। नैबेवहाय आं नोंथांमोननो साननानै खोन्थानि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 ता बेना मोनसे भिडिअआनो 27 ता आपलड जाबाय। दा बे प्रब्लेमा बोरै जादों होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनि। दा बेना मोनसे अपसना अन जानानै दं। दा बेखौ बोरै अफ खालामनो? दा बेनि थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबाव दंना जिखुनु नैबेयावहाय मोनसे कन्टेन्ट बा मोनसे भिडिअखौ सेलेक्ट खालामनानै लाग्रोबानो जाबाय। आं बेवहाय जिखुनु मोनसे भिडिअ सेलेक्ट खालामनानै लानि। लं भिडिअ मोनसे सेलेक्ट खालामनानै लाग्रोनि। दा बेवहाय जिखुनु मोनसे टाइटेल लिरबाय आरो बे जेनेबा आं बेयाव लिरबाय नेक्स्टआव होनानै होदो। नेक्स्टआव होयोब्ला बेना नैबेयावहाय मोनसे अपसना अन जानानै दङ, जायनि थाखाय बेबादि प्रब्लेमा जादों। दा बेवहाय दंना नै नोंथांमोना क्रिएट प्लेलिस्ट फ्रम इउर रिल्स, बेखौ बेना बे अपसना अन जानाय दङ, जायनि थाखाय बेना मोनसे भिडिअ आपलड होनायानो बिराद बुरजा आपलड जाफादों। बेबायदि जायोबाथ' गोबां प्रब्लेम जायोना, भिउसफ्राबो माने शेयार खालामलायजोबनाय जायो। बिनि थाखायनो बेना बेबायदि बिराद बुरजा आपलड जाफानानै दं। दा बेवहाय नोंथांमोना नैबे अपसनखौल' अफ खालामनानै नोंथांमोना गोसोबायदि गावबा गावनि भिडिअ बा रिल्सफोरखौ शेयार खालामनो हासिगोन आरो। दा बेनोमोन बिनि प्रब्लेमा। दा बेना सल्भ जाबाय। दा बेवहाय बेना बेखौ आपलड खालामबाबो दहायनि बायदि बिराद बुरजा आपलड जाफानाय नंला। दा बेनोमोन प्रब्लेमा फिसायानो, होमब्लाबो प्रब्लेमा फिसाब्लाबो उनावहाय बेनो गिदिर जालाङो। बेनिखायनो नोंथांमोना बे अपसनखौ अफ खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।